बिटिएडि जार्नालिस्ट एसोसिएशननि 4थि 2 बोसोरारि जथुम्माया जोबलांबाय। बड'लेण्ड जार्नालिस्ट एसोसिएशननि 4थि 2 बोसोरारि जथुम्माया थांनाय रबिबारखालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजायो। बे जथुम्मानि थान्दै मेलाव सावरायनानै आफादनि मुंखौ बड'लेण्ड जार्नालिस्ट एसोसिएशन मुं दोननाय जायो। गेवलां मेलाव आफादनि गासै गोदान आरो गोजाम आफादगिरिफोरा बाहागो लानायजों लोगोसे एमएलए जयन्त बसुमतारी, बिटिसिनि लेङाइ बिबुंथिगिरि अबिराम महानायक आरो फोरमायथाय आरो सुबुं फोनांजाब बिफाननि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सरगयारी मोनहाबो बाहागो लानानै बिटिआर ओनसोलनि गासै जेंना आरो सरकारनि बिथांखिफोरखौ रायजोफोरनिसिम लाबोगोन होननानै बिथाङा मिजिंथिनाय फोरमायदों। गिबियावनो आं गोदान कमिटिखौ कंग्रेचुलेसन जासिदों। बड'लेण्ड जार्नालिस्ट एसोसिएशन बे नामाकरण दिनै बिथांमोना होबाय आरो बे बड'लेण्ड जार्नालिस्ट एसोसिएशननि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ आं कंग्रेचुलेसन जासिबाय, गोदान बोसोरनि हामलायनायबो जासिबाय। आसा खालामदों बिथांमोना जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि समस्याफोरखौ दैखांगोन आरो बिथांमोना जोंनि सरकारा मावनाय हाबाफारिफोरखौ रायजोनिसिम लांगोन आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बिटिआरआव जार्नालिस्टफोरा जोंनि हाबाफारिफोराव मदद होगोन। आसा खालामदों जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ जार्नालिस्टफोरखौ गोबां हेफाजाब आरो मदद खालामनो थाखाय थिरांथा लादों। फैबाय थानाय समाव जों जार्नालिस्ट बर्ड मोनसे दागोन, बिनिबो मोनसे साखाफारा जों खालामबाय थादों आरो जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि प्रेस क्लाबाव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि प्रेस क्लाबफोराव वाइफाइनि बेबस्था जों होनाय जागोन आरो बोसोरे जार्नालिस्टफोरनो जोङो बाहेरायाव बेरायनायनि थाखाय सुबिदा जोङो होगोन। बेफोरखौ जोङो बिटिआरनिफ्राय मावफुंगोन। फैबाय थानाय बोसोराव जोङो जोंनि मोनफ्रोमबो डिभिजन साब डिभिजनाव प्रेस क्लाबनि थाखाय बिल्डिं बेखौ जों बानायगोन आरो दा माखासे जायगायाव बे बिल्डिंआ जागासिनो दङ। जों आरो सानबाय थादों जे जोंनि ओनसोलाव जे जोंनि बर'फोरनि गेजेराव बे मोनसे प्रफेसना खम जानानै दङ। बेखायनो जोङो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो जाहाथे जार्नालिस्टनि मोनसे बारहावा, जार्नालिस्टआबो जे सरकार मोनसेखौ सालायनायाव गोबां हेफाजाब आरो मदद आरो सरकारनि बियो गोनांथार मोनसे अंग, बेखौ जोंनि मानसिफोरा दासिमबो बुजिनो हायाखै। बेखौ जोङो बुजिहोनोब्ला जोंनि गामियाव थाग्रा रायजो राजाफोरनो बा गामियाव थाग्रा रायजो राजाफोरनिसिम जोंनि नैबे सांबादिक खालामनाय जार्नालिस्टनि मोनसे जिथु बे थांनानै थानायनि राहा, बेखौ जोङो रायजो राजाफोरनि गेजेरसिम लांनांगोन। बिब्दि जार्नालिस्ट खालामनायबो जे जोङो गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो, बिनि माखासे हाबाफारिफोरखौ जोङो जोंनि गामिनिसिम लांनो थाखाय आङो जोंनि जार्नालिस्ट लोगो बिथांमोनखौ खावलायदों। फैबाय थानाय समाव बेबायदि हाबाफारिखौ जाहाथे गामिफोराव लायो आरो गामिनि रायजो राजाफोरनिसिम जाहाथे बेबायदि एवारनेस प्रग्राम जोंनि गामि गामि सांबादिक खालामनो हानाय मोनसे एवारनेस बेफोरखौ लानो थाखाय आं गुरै खावलायदों। फैबाय थानाय समाव बिथांमोननि समस्याफोरखौ जोङो समाधान खालामगोन होननानै जोंनि बिटिआर सरकारा बिथांमोननो खोथा होदों। सार, दा आथिखालाव जे गोदान पर्टेल ओंखारबाय थादों, बिनि सायाव जे मोनसे नियम लाबोनो होननाय जादों, दा बेखौ माबायदि नियम बानायनाय जागोन बिनि सायाव? निश्चय दिनै बुंनांगोन जे बियो साफ्रोमबो व्यक्तिनियाव, जाय व्यक्तिनियावनो स्मार्टफन थायो बिथांमोनानो निउस, बिथांमोनानो सांबादिक जानो हमदों। बेफोरखौ जोङो एसे लागाम हमनांगोन। लागाम हमनो थाखाय जोंनि आसामनि मानिजाथाव बिथां पीयूष हाजरिकाया इतिमध्ये बिनि सायाव एसे स्टाडि खालामदों। आसामाव जेब्लानो बे पर्टेल निउस जानला मोनला ओंखारफोरनायनि सायाव जेब्लानो आयेना ओंखारगोन बा रुल्स एन्ड रेगुलेसना ओंखारगोन, अब्लानो जोंनि बिटिआरआवबो बे पर्टेल निउसफोरनि सायाव रुल्स एन्ड रेगुलेसनखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ लागु खालामनाय जागोन।